जास्ट बे प्रफाइला आंनिमोन, मबाइलाबो आंनिमोन, बै लिरना हरग्रा मानसिखौहाय आंनो दा नांगौ, आं बेखौसो आं दा नागिरगासिनो दङ। लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै गोबाङा मिन्थिखाबाय जानांगौ आरो गोबाङा मिन्थियाखै जानांगौ। बिथाङा जाहैबाय राजु बसुमतारी, नङा होमबा? थांनाय समाव बिथाङा बुंदोंमोन बा बिथांनि फेसबुकनिफ्राय कमेन्ट फैदोंमोन जे मा होनगोन एक्स NDFB फोरखौहाय देथारजोबनांगौ, मानोना बिथांमोना थांनाय समाव माने बर'फोरखौ गोबां देथारबाय बेफोरबायदि होननानै बिथाङा कमेन्ट लिरदोंमोन। नाथाय बे कमेन्टआ गावनि नङा होननानै बिथाङा गाव क्लियारिफिकेसन होदों आरोखि। स' लोगोफोर बिथां बुंनाय बायदिब्ला माने गावनि फेसबुकखौहाय बेलेगा सलायदों होननानै गाव बुंदों आरो बिथांनि बुंनाय साइजखौ नायनानै बा बिथांनि बुंनाय रावखौ खोनासंनानै गनायथाव नंगौना नङा बा गनायजाथाव नंगौ बा नङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै कमेन्टनि गेजेरजों भिडिअखौ नायजोबनानै कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर। बिथाङा बिथांनि मबाइलखौहाय बेलेगा लांदों बा बेलेगा इउज खालामहैदों बेखौ गाव पात्ता गैया जाहैदों। ओमफ्राय गावनि फेसबुकखौबो माबायदि गुबुना सालायहैखो बेखौबो गाव मिन्थिया जाहैदों। माने उल्थासो गाव बै मानसिखौ नायगिरदों जाहैदों लोगोफोर। बाथ्राया बेसेबांसिम सैथो नोंथांमोना भिडिअखौ नायब्लानो निस्सय बुजि मोनगोन। बिथाङा माने बुंदों बे फेसबुकआ गावनियानो, फटकआबो गावनि, माने बिराद गोबाव जानायसो बै फटकआ। जिथुनाखि एनिथिं एमजे ब्रादारनि भिडिअखौ नुनानै बिथाङा माने क्लियार भिजन होदों जाहैदों आरो बिथाङा गावनि नाम्बारबो होदों बेजों लोगोसे। नोंथांमोना बेखायनो आङो नोंथांमोननावहाय खावलायो भिडिअखौहाय जोबजासिम नाय, बिथांनि बुंनाया बेसेबांसिम सैथो आरो बेसेबांसिम नंखाय। दायो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थादों, अब्लासो माने बुजिसिगोन मिथिसिगोन आरो। आंनि साननायाव बायदिब्लाथ' बेलेगनि मबाइलखौ बेलेगालाय बोरैथो इउज खालामनो हानो, बेफोरबायदि आरो आंनि साननायावसो दै लोगोफोर। आङो बिथांखौ थांखिनानै बुङा, आंनि गोसोनि साननायखौसो आं नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायदों। अब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासे नोंथांमोना बिथांनि बुंनायखौनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बे भिडिअखौ नैबे सुबुं होननानै गोबां हरगासिनो दं, आं नुबावाखैनोमोन। आरो इउनाइटेड फरामाव एक्स NDFB आरो एक्स NDFBनि माखासे हान्जाफोरनिफ्रायबो बे फैदों जे बिथाङा सोर। थाबैनो बर'नि गेजेरावनो सिगांनि समाव सिगां बेलेग खोथा, नाथाय दानि समाव गोजोन गोरोबथानि उनाव NDFBखौ देथारनो मानो सोंखारिग्रा कमेन्टनि थ्रुयै बा खुगाजों सोर बेलाय? बे बिथाङा लिरदोंमोन, दायो नोंसोर बायदि NDFBफोरखौ जों देथारनांगौ, सिगां गावनि हारिखौ देथारबाय ना? आं दहाय फुङावहाय MG ब्लगावहाय नुदोंमोन मोनसे राजु बसुमतारी, बसुमतारी जायखिजाया आंथ' लिरनो रोङा। ओमफ्राय बसुमतारी आंथ' बसुमतारीमोन नालाय गोदो। ओमफ्राय मा बसुमतारी लिरदों ना बसुमता लिरदों आं मिथिया। आं फेसबुकखौ माने सासे नेपालि मानसिखौ बानायना होदोंमोन नालाय 2018आवहाय। थ' बै फटकआबो 2018आवनो होदों फेसबुकआव आरोना। थ' नै दाख्लै सानब्रै, दिनैजों सानबा जाबाय, बे मबाइलखौहाय सासे अदालगुरिनि ड्राइभार, आंजोंनो लोगोमोन, गोदो लोगो मोनलायखानायमोन सालाङाव गारि सालायबा। बे माने बेहाय जयन्तियाव फैनायखायनो आं लोगो मोननायखाय लाबोदों। थ' आंनि मबाइलखौ बियो बेगनिफ्राय बरनना लांदों लाङा आंथ' मिथिया, आंनावथ' मबाइला गंनै नालाय। थ' आं गोदान लादों दाख्लैबावै, बे गोदानखौ आं इउज खालामनानै गोजामखौ माने आं न'आव लांनानै बिफाफोरनो बा बिमाफोरनो हैगोन होननानै आङो बेगाव दोनदों। थ' बेखौ बियो इउज खालामनो लांदों। थ' लांनानै बियो आंनि फेसबुकखौ इउज खालामदों खोमा। थ' आंनि फट'खौ होनानै बियो एक्स NDFBफोरखौ दा देथारगोन मागोन होननानै कमेन्ट हरदों जाहैदों। थ' कमेन्टखौथ' आंथ' मा लिरदों मादों आंथ' बेखौ बुंनो रोङा, फरायनो रोङा। दा इउटुबार बिथांमोना बुंना होबाय नालाय आं बेखौसो खोमायाव सोबाय, गोसोआव लाबाय आरोखि। थ' एक्स NDFB नोंथांमोन, सोरबा आंनि फंबायबो जानो हागौ, बिदाबो जानो हागौ, हा। थ' गासैखौबो आं बर' होननानै नोंसोरनिसिम माने आं खेमा बिनो सानो आरोना। थ' बे फटकआवहाय आं बेखौ आं लिराखै, जास्ट बे प्रफाइला आंनिमोन, मबाइलाबो आंनिमोन, बै लिरना हरग्रा मानसिखौहाय आंनो दा नांगौ, आं बेखौसो आं दा नागिरगासिनो दङ। आं सानथाम जाबाय बै लिरना हरग्रा मानसिखौ नागिरनाया। खिन्थु दिनै आङो MG फंबायनि
मा बुङो इउटुब चेनेलावहाय आं नुबाय आंनि फट' हा 2018 आं फट' खेबनाय आंनो गार' गथ' सासे गोदो आंजोंनो दाइभर जानायमोन नै दादा बे नोंनि नाम्बार नामा माबा फटक नामा होनबाय नोंजों एखे एखे नुयो होनबाय नायबाय आङो आंनिनो मात ओंखाम थोरसिखौ दोनबाय आङो ओमफ्राय हाब बोरै जाखो ओरैहाय आङो माने न'आव फन खालामबाय आं खोन्थाबाय आंखौ माथो ओरै बुंबायलै आंनि मबाइलखौ खावना लांनानै इदि बुंहरबाय दा बदनामा आंनिसो जाबाय होननानै आं बुंबाय आरोखि थ' आङो फुंनिफ्रायनो ओरै नाम्बार नागिरगासिनो एमजि फंबायनि दा आङो बै लोगो सासेनि मबाइलजोंहाय कमेन्टआवबो लिरनो होदोंमोन गार' गथ'खौहाय दे एमजि फंबाय आंनावहाय नोङो फन खालाम होननानैहाय आं माने एमजि फंबायनि कमेन्टआवहाय कमेन्ट बक्सआवहाय आं माने आंनि फन नाम्बारखौ हरदों आरोखि दा सोरबाफोर NDFB बा बिदा फंबायफ्रा आंनावहाय फन खालामनाबो सोंहरनो हागोन नोंथांमोना दै आं जिन्दागियावहाय आङो जिबनाव आङो जिब जुनारखौ बुथारना जागोन आं मानसि बुथारनानै आङो संसार सोलिनो हाग्रा आं मानसि नङा आंखौनो बुथारना थांथों आं रावनिबो जिबन आङो हत्या खालामग्रा आं बुथारग्रा आं मानसि नङा दै आं बिनो आं NDFB बिथांमोननिफ्राय आङो माप बिहरो बे मानसिखौ जाहाथे आंनो नागिरगासिनो दङ दा नोंथांमोना आंखौ नागिरनोबो हागौ आंनो सोंहरनोबो हागौ आं नोंथांमोननो नाम्बारबो हरनो हागोन आंनि नाम्बारा 7005293702 दा बर'निथ' आं बुंनो रोङा दा बेनोसै NDFB बिथांमोननिफ्राय गासैखौबो आङो खावलायहरो बे लिरना हरग्राया आं नङा जे बे अदालगुरिनि होननानै बुंदों बिथाङाबो दाइभरानो आंनो लाना फैदोंमोन बेखौ थारमाने थौ नों गारि मोनाखैबा आंजोंनो साननैसो थाथ' होननानै आं बिदि लाना फैदों दा आंखौ बेबायदि बदनाम खालामबाय बियो ना आं लिरनो रोंगौ ना मा रोंगौ आं उन्दैनिफ्रायनो आं बिदि लेखा फरायाव आं धान्दा गैया दाहोना थानोबो आं धान्दा गैया आं खालि गारि सालायगोन गारि मेकानिक जानो गोसोमोन आङो एसे हायोबो आं दाइभर जानो गोसो आं दाइभरबो जादों ड्राइभिंबो दङ आंनाव नोंथांमोना नायनोबो हागोन उल्था जाबाय नोंथांमोना नायनोबो हागोन आंनि ड्राइभिंखौ दै आं देखायनाबो होयो बेनो आरोखि आंनि ड्राइभिङा दै आंनाव हेभि ड्राइभिं दङ बेनो आं NDFB फोरनिफ्राय आङो माप बिहरो बेनो आरोना आंनाव फनबो खालाम नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला आं मोजां खोन्थाहरगोन फनावबो बेनो आरोखि अब्ला लोगोफोर बिथांनि बुंनायाव आंनि नुहुरनाय बायदियाव माने एसे रं जानायफोर बायदि नुहुरदों आरोखि मानोना बिथाङा बुंबाय गावनि मबाइलखौ बेलेगासो लांदों हय जानोबो हागौ नंगौबो जानांगौ नङा होमबा दिनैहाय बिथाङा खिनानैसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बिथाङा बुंनाय बायदिब्ला माने हमदांनो हानायफोरबायदि नुयो आरोखि लोगोफोर नोंथांमोना मा सानो दिनै बिथाङा खिनानैसो खिहय बेफोरबायदि बुंदों स' लोगोफोर आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आङो बिथांखौ थांखिनानैबो बेनोथार लिरदों होननानैबो बुङाखै आरो बेजों लोगोसे बिथांनि क्लियारफिकेसन होनायाव एसे डाउट जानाय बायदिखौ नुदों आरोखि स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय